Hello guys, this is Prakash Nandiri नोंथांमोना नायदों बियाम सेराब चेनेल जों दिनै सावरायगोन बड'लेण्ड स्टेटनि सायावहाय बड'लेण्ड जांख्रिथायनि सायावहाय बड'लेण्ड मुभमेन्टनि सायावहाय जोंनि बर' हारिनाव मोनसे सिमां दंमोन बे सिमाङानो जादों बड'लेण्ड स्टेट जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे बिराद गेदेर सिमां दंमोन बेनो जाबाय बर' हारिनि मोनसे रायजो बड'लेण्ड स्टेट दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां मोजां आफाद दङ जेरै हमना ला BLT हमना ला जोंनि गेजेराव NDFB आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि सुखु दुखुखौ नायनानै मदद खालामगिरि आबसु अल बड' स्टुडेन्ट इउनियन दुलाराय बर' फरायसा आफाद बेनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गोबां रायजो राजाफ्रा जोंनि नैबे बड'लेण्ड मुभमेन्टआव जिउ खोमानो गोनां जादों जोंनि बर' हारिनि थांखियानो जादोंमोन बड'लेण्ड स्टेट मोनसे रायजो दानाय दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव 1993 मायथाइयावहाय BAC एकर्ड जाबाय आफ्टर दिस बिनि उनावहाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव BTC एकर्ड जाबाय दिनै जोंनि बे बोसोराव 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय BTR एकर्ड जाबाय मोनफ्रोमबो एकर्डखौ जोङो सन्मान होनांगोन कुइसना बेसो कि जों BTR एकर्ड खालामखांनायनि उनावहाय जिखिनि दफाफोर दं बेखौ इमप्लिमेन्ट खालामखांनायनि उनावहाय जों बड'लेण्ड स्टेटखौ मोनहैमारनो बेसेबांखिनि पार्सेन्ट जों फोथायगोन बेसेबांखिनि जोङो एक्सपेक्ट खालामनो हायो जोंनि बे बड'लेण्ड स्टेटआ जाफुंसारगोन होननानै दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां लिडारफ्रा गावजों गाव अरज्लायगासिनो दङ आरो जोंनि बर' हारिनि गोबां लिडारफ्रानो आबसुनिफ्राय होन BLT निफ्राय होन NDFB निफ्राय होन गासिबो पलिटिकेल इनभल्व गोजा दिनै अबे मोनसे पार्टिया जोंनि बर' हारिनि बेस्ट मोजां खामानि मावगोन जों बेखौ जों नुबोहांगासिनो दङ जों दिनै नुवाखै होननानै रावबो बुंनो हानाय नङा जोंनि रायजो राजानि मेगना माब्लाबाबो खाना नङा थाइसे थाखा थाइनै थाखानि थाखाय नोंथांमोना गावनि इमानदार गावनि हनेस्ट गावनि गोथार आखल आखुखौ माब्लाबाबो दाफान दिनै जोंनि बर' हारिया जेसेबांखिनि नुदोंमोन सिमां जिखिनि नुदोंमोन बे सिमाङैनो थांसिन नामा बे मोनसे कुइसन मार्क लोगोफोर बे मोनसे कुइसन मार्क दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां रायजो राजाफ्रा जिउ खोमानो गोनां जादों 5,000निबो बारा दिनै बै समाव जेब्ला मुभमेन्ट खालामदोंमोन बड'लेण्ड मुभमेन्ट आबसुआ बे समावहाय जोंनि BTD नि फर्मार जोंहा चिफ मिस्टार हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड स्टेट मोना आरो बेनि गेजेराव जुदि गहपुरसिम जायोब्लाबो जेब्ला बड'लेण्ड स्टेटआ गहपुरसिम जाहैगोन अब्ला बिनि गेजेराव धेमाजिसिम सहैनाय नङा अब्ला बै समावहाय बे बड'लेण्डआव हाबनाय जायफोर मुभमेन्ट खालामगासिनो दङ बिथांमोना नोंसोरखौ मदद खालामनाय नङा बड'लेण्ड स्टेटआव स' बिनिखायनो नोंथांमोना बर' कसारि अट'नमास काउन्सिल ला होननानै जोंहा MP बिस्वजित दैमारि साराबो धेमाजियावहाय बुंहैदोंमोन थांनाय बे 2019 मायथाइनि बाथ्रा जानो हागौ आं बेखौ सानो आंनो बिनि सायावहाय मोनसे भिडिअ बानायदोंमोन दिनै गावजों गाव फोथायलायनो हालायला जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गाव बखिलायनायसो दंसै आं गोबां सिरि थाबाय दिनै BTR एकर्डआव जिखिनि डेभेलपनि थाखाय प्रोजेक्ट मोनदों बैफोर प्रोजेक्टफोरखौ नुनानै माखासे सुबुंफ्रा सोमोनाङो आरो बुङो BTC निफ्राय बांसिन जेबो गैया BTC निफ्राय बांसिन जेबो गैया दिनै आरो BTR आव जायफोर सागानगिरिफोर एबा सिगनेटारिसफोर बिथांमोना बुङो BTR आ बांसिन BTC आव जेसेबांखिनि मोनदों स' एक लेभेल आप होनना बुंदों BAC आव जेसेबांखिनि मोनदोंमोन BTC आव बांसिन मोनदों BTC आव जेसेबांखिनि मोनदोंमोन BTR आव बांसिन मोनदों लोगोफोर स' बिनि गेजेराव जोंना कुइसना बेसो कि जोङो BTR आरो BAC जों बेजों सन्तुष्ट नामा जोंना कुइसन मार्कआ बेसो जों बेजों सन्तुष्ट नामा नेभार जों माब्लाबाबो बेजों सन्तुष्ट जानो हाया लोगोफोर जों माब्लाबाबो जों बेजों सन्तुष्ट जानो हानाय नङा आरो जों जुदि बेखौ लानानै जों सन्तुष्ट जायोब्ला दिनै जोंनि थाखाय जायफोर मुंख्लं जालांबाय सोरगोआव थांबाय बिसोरनि नखरनि सुबुंफ्रा जोंखौ निमाहा होनाय नङा लोगोसे सोरगोआव थानाय जायफोर मुंख्लंफोर 5,000निबो बारा बिथांमोना जोंखौ माब्लाबाबो निमाहा होनाय नङा जोंनि सिमाङा अरायबो थाबाय थागोन बेनो जाबाय बड'लेण्ड स्टेट दिनै BTR मोननायनि गेजेराव जोंनि मुभमेन्टआ येस स्ल' जागोन बाट 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोरनि गेजेराव जों बेखौ सोंनो सानो जों मुभमेन्ट खालामफिननो हागोन ना हाया जोङो बेखौ आपग्रेड खालामनो थाखाय जोंनाव चान्स गैगोन ना गैला बे BTR एकर्डनि उनावहाय दिनै गोबां बाथ्रा बुङोमोन BTD नि फर्मार चिफ मिस्टार हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड मोना दिनै बे समावहाय बिथाङा 17 years नि गेजेराव बिथाङा मा डेभेलपमेन्ट खालामखो नैबे इलेक्शन समावहाय बिथाङा बहा थांदों
बिथाङा दिनै रायजो राजाफोरजों बुंजागासिनो दङ बिथाङा केमेरानि सिगाङाव फैनो हायाखै जाहोना मा बिकज अफ बिथाङा जेबो मावाखै बेबायदि माखासे सुबुंफोरा ससियेल मिडियायाव कमेन्ट खालामलायगासिनो दङ रायज्लायलायगासिनो दङ बे बेसेबांसिम सैथो आं बेखौ नोंथांमोननिफ्राय मिथिनो लुबैदों आं बेसेबांसिम सैथो आं बेखौ बिपिएफ पार्टीनि माखासे वार्कारफोरनिफ्राय मिथिनो लुबैदों दिनै जों ससियेल मिडियायाव जोङो फोसावगिरि हिसाबै जों बे बाथ्राखौनो बुंनो सानो कि नोंथांमोना जेसेबांखिनि खामानि मावदों बेफोरखौ नोंथांमोना थख' बुंनानै होनो हागोन हाया दिनै गोबां एफेयार होलायनाय जादों गोबां दिनैनि गेजेराव गोबां गेदेर गावजों गाव दावहा बुंलायलायनाय राव रायलायलायनाय न'आव थांलायनो नागिरलायनाय धमकि होलायलायनाय बेफोरबायदि जादों दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव नांलाय खमलाया दासिमबो जोबनो थाङाखै दिनै बिटिआर रेकर्ड जादों होननानै माब्लाबाबो गोजोन सुखि फैदों होननानै रावबो बुंनो हाया आंनि सोंनाया बेसो कि हाग्रामा महिलारि सारा बहा थांमारखो दिनै बे समावहाय इलेक्शननि समावहाय नोंथाङा बेनि फिननायखौ होनो हागोन हाया आरो होनो हायोब्ला बेसेबांसिम होनो हायो बेखौ बयबो रायजो राजाफ्रा नेनानै दङ दिनै खोनानो मोनदों कि हाग्रामा महिलारि सारा खामानि मावो बांसिन बेफोरबायदि खुगा ससियेल मिडियायाव भाइरेल जानो गोसो गैया बारा बे बाथ्राखौ बुंदों बाट माखासे सुबुंफोरा बेयाव कुइसन सोंदों जुदि गोसो गैयाब्ला अब्ला बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थानाय समावहाय मानो बखिबाय थायोमोन बै समाव मानो ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जायोमोन मानि थाखाय मानो मिथिं दावथिङाव बारानिफ्राय बारा थाङो आरो बेफोरखौ खेबनानै भाइरेल खालामोमोन दानि नैबे कुइसन सोंनाय समावहाय बेसेबां डेभेलपमेन्ट खालामखो बेसेबां मा खामानि मावखो बे समावहाय मानो ओंखाराखै बे समाव मानो इन्टारभिउ लानो ओंखाराखै बेबायदि बाथ्रा दिनै जोंनि बिएम सोदोब चेनेलखौ नायगिरि गोबां रायजो राजाफ्रा आंनाव सोङो नोंथाङा इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफोरजों लाबाय मेम्बारफोरजों लाबाय नोंथाङा मानो हाग्रामा महिलाजों सारजों लाया दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव रोखायै बुंनो सानो बिथांमोना लानो गोसो गैयाब्ला आं मा बुंगोन आं दिनै बिथांमोननि माखासे सोद्रोमाफोरजों कन्टेक्ट खालामबाय जायफोर बिपिएफ पार्टीनि गोबां रायजो राजाफोरखौ मोजां मोनग्रा एमसिएलएफोर केन्डिडेटफोर बिथांमोना लाबाय दिनै नोंथांमोननि सिगाङावनो नुबाय जेसेबांखिनि लानो हादों आं बेखौ नोंथांमोननि सिगाङावनो होबाय एमएलएबो आं लाबाय एमसिएलए फर्मार एमसिएलएफोरबो लाबाय गोदान एमसिएलएफोर जायफोर दा केन्डिडेट महरै दङ बिथांमोननिखौबो लाबाय दिनै माखासे केन्डिडेटफ्रा लानो गोसो गैयाब्ला आं बेखौ मा बुंगोन बे आंनिथ' राय नङा आंथ' थांगोन लायगोन रेकर्ड खालामना लायगोन कुइसन सोंनांगौ सोंगोन दा बिथांमोना कुइसन सोंनायखौनो गियोब्ला आं मा खालामनांगौ रायजोफोर नोंथांमोना आंखौ दुखु मोननानै खुनु लाब गैया बे माब्लाबाबो मोनसे फिननाय जायासै आं बेखौनो बुंनानै दिनै आं बे बाथ्राखौ सोंनो सानो दिनै जोंनि रायजो राजाफ्रा बिटिआर रेकर्डनि गेजेराव जिखिनि दफा मोनदों बेजों गोजोननाय नङा आं मिथिगौ लोगोसे बे बाथ्राखौ बुंनो सानो जों बे जेसेबांखिनि मोनदों बेखौनो जोङो गोजोननानै थानांसिगोन आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायावहाय सोर सासेया सोर केन्डिडेटआ सोर पार्टिया बिराद मोजां खामानि मावनो रोंगोन उइदाउट कारापसन जों बेखौ सापर्ट होलायनांगोन जय बर' हारिनि जय नोंथांमोना बर' रावाव गोबां इन्टारेस्टिं फेक्सनि भिडिअ नायनो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो चेनेलनि लिंकखौ बे भिडिअनि गाहायनि डिसक्रिपसन बक्सआव होनाय जादों